बाथ्रा जोंब्ला ब्रह्म नोंथाङा दिनै मेन अफ द मेच माबायदि गोसोआव फिल खालामो आरो नोंथांनि हार्ट लेभेल खालामनाया माबायदि गोसोआव माबायदि नांदों मोजां मोनदों गेलेनो पाब्लिकफ्राबो क्राउड जोंनि थाखाय बिराद पाब्लिक जादों दिनैनि थाखाय बेनो आरो जे नोंथाङा बे दिनै जे मेन अफ द मेच मेन अफ द टुर्नामेन्ट बेस्ट प्लेयार गासै बान्थानि मुङाव फैजोबदों गोसोआव माबायदि आरो मा बुंनो सानो दिनै सानाव पारफरमेन्सनि सायावसो थाबाय जेनेबा प्रेक्टिसनि सायावसो प्रेक्टिस खालामबासो पारफरमेन्सआबो मोजां जायो बेनो आरो जे 9 थारिखनिफ्राय गेलेनानै दिनै टेस्ट सिम माबायदि हार्ट लेभेल खालामो नोंथाङा आंनाथ' टिमावथ' बांद्राय थानाय जायाखै ओरैबा थांलाय फैलायसो जादों आंथ' खोजोंसो हार्ट लेभेल खालामनाय बायदि जादों अल इन्डिया फुटबल फेडारेसननि आफादगिरिया नोंथांनि मुंखौ रायखांदों गोसोआव मा फिल खालामदों नोंथाङा गोजोननाय मोनबाय फिउचाराव नोंथाङा मा जानो हास्थायो आं हास्थायोखि आं मोजां प्लेयार जाबावनो आरोबाव नोंथांनि एड्रेसखौ बयबो मिथिनो लुबैदों आंनि एड्रेसा पर्बतजरा टिपकाय बासबारि जे बिटिआरनि टिमा दिनै देरहासारबा लाइभ थमासनि गेजेराव माबायदि बुंनो सानो नोंथाङा बेनो आरो बयबो जेनेबा खेलाखौ गोसो होयो बेनि थाखाय बेनो आरो नोंसोर बायदि लाइमोनफोरनि गेलेगिरिफोरा नोंथाङा मा बुंगोन ओंखारनांगौ जों बायदि गेलेनाय प्लेयारफ्राबो ओंखारबावनांगौ आरो प्लेयारफ्रा बयबो ओंखारबावनांगौ आरो जोंल' नङा जे प्लेयारफ्रा बयबो उन्दैफ्राबो ओंखारनांगौ ओरैनो थाजास्लाय आरो गेलेनायाव गोसो नोंथाङा फुटबलखौ हलिचरन दुर्गा बर'मोन बायदि जानायनि मिजिं दं नामा सिमांथ' नुदोंमोन नाथाय जाफुङाखै दिनैसिम नाजाबाय थागोन ना सेस्था खालामगोन जे इण्डियान टिमावहाय गेलेनायनि खोथा बुंदों मा फिल खालामदों ट्राइ खालामगोन ना ट्राइ खालामगोन सेस्था खालामगोन हाजासेखौ ट्राइ खालामगोन थेंक इउ बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशेल अफार खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया खालि फट' गांसे पेन कार्ड आधार कार्ड भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम